खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। देग्लायनि 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादाव आसामनि मादाव डिमा हासावआ 88.23 जौखोन्दोआव सेथि जायगा आवग्रिनो हादों आरो शिबसागरआ 84.8 जौखोन्दोआव नैथि जायगाखौ आवग्रिनो हादों आरो डिब्रुगड़आ 78.46 जौखोन्दोआव थामथि जायगाखौ आवग्रिनो हादों। बेजों लोगोसे बिटिसिनि गंब्रै जिल्लाफोरनि मादाव बाक्सायाव 77.24 जौखोन्दोआव सेथि जायगा आवग्रिदों आरो उदालगुरियाव 72.23 जौखोन्दोआव नैथि जायगाखौ आवग्रिनो हादों आरो क'क्राझारआ 65.49 जौखोन्दोआव थामथिखौ आवग्रिदों आरो ब्रैथियाव चिरांआ 65.6 जौखोन्दोआव ब्रैथि जायगाखौ आवग्रिदों। गुवाहाटी सोहोरनि गरजुगाव गाहाय राजा लामा साखाथिनि फांसे दंफाङाव सासे सुबुङा गावखौ दौलें लागायनानै फोथैनानै लादों। लामानि थांलाय फैलाय सुबुंफ्रा बे जाथायखौ नुनायनि उनाव पुलिसनो खौरां हरनानै पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै गोथैखौ बोखांनायजों लोगोसे पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। बेनि अनगायैबो धेमाजिनि जोबथेसालियावबो सासे पुलिस जवाना गावखौनो सार्भिस राइफलजों गुलि गावनानै जिउ फोजोबना लादों। नाथाय मा जाहोननि थाखाय गावखौ डिउटि खालामबाय थानाय समावनो बेबादि फोथैनानै लाखो बेनि जाहोनखौ रोखायै मिथिनो हानाय जायाखै। असम जातीय परिषद एबा सुंद'यै एजेपिनि आफादगिरि लुरिनज्योति गगैनि नखराव हरखाब सिग्रोमदों। डिब्रुगड़आव थानाय लुरिनज्योति गगैनि नखराव हरखाब पुलिस सिआरपिएफआ बे सिग्रोमनायखौ जागायजेनदों। पुलिसआ लुरिनज्योति गगैनि नखराव जेबो नटिस हराबालानो सिग्रोमनायनि पुलिसनि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों। जेराव बे सिग्रोमनो थांनायाव पुलिसखौ हमनानै लाखिदोंमोन लुरिनज्योतिनि सोद्रोमाफ्रा नाथाय उननि समाव पुलिसनि हान्जाया ओंखारबोफिननो हायो। नाथाय मा जाहोनाव हरखाब लुरिनज्योति गगैनि नखराव सिग्रोमनायखौ जागायदोंमोन बेखौ पुलिसनि हान्जाया रोखायै फोरमायनानै होआखै। बे खेबनि 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिया जोबनानै थांब्लाबो हिंसायारि जाथाया जोबनानै थाङाखै। जेराव तामुलपुरनि फानबारियाव गुलि गावनाय जाथाय जानायनि उनावबो क'क्राझारनि कारिगावआवबो गुलि गावनाय जाथाया सोमजिदों। बिसायख'थिया जोबनानै थांनायनि उनावबो एम.बाथानि दैदेननायाव मोनानि समाव क'क्राझार दख'रा एबसुनि आफादगिरि बिपुल औवारिनि नखराव गाग्लोबनायनि अजद दैखांदों एबसुआ। जेराव बिपुल औवारिनि न'आव गाग्लोबखांनायनि उनाव रायजो राजाफोरजों होख्रां हरजानायनि उनाव कारिगावआव थानाय एबसुनि मावखुलिखौ बुफाय बुसि खालामहैदों। मख'नो गोनांदि एबसुनि आफादगिरि बिपुल औवारिखौ रैखाथि होनो थांनाय समाव दुथांफोरनि अन्थाइ खुबैनायाव सा6 सुबुंफ्रा जोखोम जानांदोंमोन। बिसोर जादों फारियै इरां बसुमतारी, खोरोमसाद बसुमतारी, रबिराम नार्जारी, आमाव औवारी, दानसोरां ब्रह्म आरो सानखां बसुमतारी बिथांमोना गाज्रियैनो जोखोम जानांदों। बे जाथायखौ लानानै एबसुनि आफादगिरि खोरोमदा औवारिया गोख्रों रावजों सोंखारिदों। दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि कारिगाव दालाइ एबसु अफिसाव दङ। मैया बेलासियाव जि बिसायख'थिया गोजोनै जोबखांनायनि उनाव बेवहाय मोनसे थासारि सोमजिखांदों। बिथांमोना गोबां बिपिएफनि लाइमोन हान्जा आरो बाथा थाफानाय बिथांमोननि हान्जाया कारिगावनि साहा थारं होननाय गामिथिंहाय जोंनि सासे आनसलिकनि आफादगिरि हिसाबै बिथाङा बेहाय न' दङ आरो बिथांमोननिथिंजाय बिथांमोना थांनानै सिगि सख' खालामनाय आरो एफाबां बुरजा गारि 40निफ्राय 45थासो गारिया इलेक्सन जोबखांनानै मानो बे थारं गामिथिं थांनायनि गोनांथि दं आरो बिथांमोना बयखौबो बे लामायाव जायखौ मोन्दों बेखौ बुलांदों आरो बिनि उनाव बिथांमोना बै रायजोफ्रा जाय जायगायाव बिपुलनि न'खौ बेंनानै दंमोन बेवहाय बिथांमोना बिथांमोननि फारसे नांलायफिननाय बिथांमोनजोंहाय बावहाय जि गाग्लोबनाय रायजोफ्रा होख्रां होरसि खालामहरो आरो बिनि उनाव बिथांमोना रायजोफोरखौ अन्थाइ खुबैनाय बाथुल गावनाय बेबादि मोनसे अबस्था जादोंमोन आरो बेखौ रायजोफ्रा खुनु फद्दाय लुबैया जे बे ओनसोलाव दावराव खालामफैयो। दा बेवहाय दावराव खालामनो फैग्रा हान्जाफ्रा बेबादि बेलासियाव मानो मोनायावहाय बिथांमोना हग्राव हरसि एफाबां बुरजा गारि लानानै मा उद्दिश्य दावराव खालामनो नङाबा दा बेखौ खुनु रायजोफ्रा लुबैया। बिनि उनाव बिथांमोना लोगो लोगोनो 8:30 समाव बिथांमोना नैबे जों गसंनाय जायगायाव कारिगाव इउनिट एबसु अफिसखौ बिथांमोना अन्थाइ खुबैनानै बुफायला बुसायलि खालामनानै जोंनि गायना थानाय गोथार एबसुनि फिरफिलाखौबो बिथांमोना सिमफायलाङो आरो बेनो फोरमान जे दिनै बे कारिगाव हालामाव दावराव खालामनो नागिरग्राफ्रा सोर बेवहाय दिनै जोंनि ओनसोलनि सुबुंफ्रा मिथियो आरो जोंनि एबसुनि मावथिफ्राबो मिथियो जे कारिगाव आउटपस्टनि खोलाहा थिग बेवहाय मोनसे इउथ बिपिएफ अफिस दं। बेयाव थानाय सेंग्राफोर लोगोसे बायजोनिफ्राय लैहोर लैहोर फैनाय गारि मटर लानानै फैनाय बाथानि लिडारशिपआव बिथांमोना फैदों आरो बाथा बिथांखौ जों खावलायनो लुबैदों नोंथाङा सासे दायनि साजायाव बेलाव गबोनाय नोंथाङा दैदेनगिरि नाथाय नोंथाङा दिनै बर' हारिनि गेजेराव बेबादि दावरावखौनो अराय लाखिनो थानाय लुबैनाय सासे दैदेनगिरि होननानै सिनायथि होबाय आरो बेखायनो जोङो नोंथांखौ खावलायो जे बेबादि गुलाय गुजाय दावराव दावसि खालामनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव
दिनै नोंथांमोननि बे अन्थाइ गिदिर गिदिरजों खुबैनानै जोंनि अफिसाव आक्रमण खालामनाया फोरमान खालामबावदों जे नोंथांमोना बे कारिगाव हालामाव गोजोनखौ लुबैया।